नालाय आर'नाइ लाबोलायनांगौ आरो नै ओरैनो लोगो आंलाय मा हरनो हाबावनांगौ ओमफ्राय न जोंखौबो सिनायथिखौ लाखिदो होमबालाय फंबायनि Thank you so much day आर'नाइ लाबोलायनांगौ आरो एसे साइज नुनाय खेबदे नैयाव थांसै जागोन साना नङाबा एबार ओरैजाय बे खेब साना उल्थाना जाबाय मा नाम होनदों मिथिया खाथिनिनो लोगो हमनो जों माबा ओइयाव आगै ड्रेसमोनाव थांसै प्रेक्टिस खालामनो आर'नाइखौ गालांसैना गारियाबो सफैखायाखैना फैगासिनो नै मिस्टि आब' लांसैदां बेयाव मोसाना गरम मोनबा आगै ड्रेसाव फिथा आरि लादोंना लादो दे होमबा इयाव जाहैनोसै मोसाना थान्दा जागोन दा थेंक इउ मालाबा जोंनाव फै कार्बि आंलंआव दे होमबा आंबो नोंनो मिस्टि जा हरफिननो हागोन थेंक इउ स' माच नै आर'नाइ होफैदों आगै मिथिसारा आगै निजोममोननि खाथिनि आरोना ओमफ्राय जि मोजां नै बिराद मोजां मोनो आरो सोरबाया बिदि अननानै आर'नाइ बेफोरबायदि गिफ्ट होफैबाथाय थेंक इउ मिथिसा स' लोगोफोरजों दा आगै धिराजमोननाव फैदों ओमफ्राय जों ओरै दुब्लिथिं बारस'बाय जों दा आगै धिराजमोननाव मोजोममोनना बैयावमोन नालाय जों ओरै थमथमजों फैबाय ससे ओमफ्राय थमथमजों ओरै थांबाय थमथमा ओमफ्राय इथिंबाबो थाबायखानांगौनो ओंखायनो जों ओरै दुब्लिजों थबस्र'यैलाय बैनो आरो आगै धिराजमोननि न'आ नै दालां बानायनो नामा औ खेबसेनो ब्रिज नोंसानिफ्राय बिसानि न'सिम मोनफैखानाय ना ओमफ्राय नै बे फुला जि मोजां नै जिउनि आलासि जि मोजां आरोना सफैबाय आगै ड्रेसमोन ओमफ्राय आगैया दासो ओरै बाइकजों फैगासिनो दासो बाइकजों फैगासिनो जि मोजांखा बिसिनाव ना बार खोलो खोलो नांखायो नालाय बिफांजों माजों नै वाव नै मालाय आइ खेबसे आं फैबा बेखौ लुवाखैमोन ना नै मालाय लुबाय ओरै एल साइज न' लुसिगोन मालाय लुहांबाय आगै धिराजआ Oh my god बोराय जोंना फिथाइया लाबोबाय आइयो बेसे जालु फिथाइया नै गाबोन जाबाबो जोबखाया थालिरबो लाबोबावदों आइयो आंलाय थालिरखौनो फिथा सानबावदों आंखौ फिथा थाइबेसे मा लाबोदों आयौ मा लाबोदों इयो बेखौ दाहाय मेंबासो जागोन जोङो नै फिथाखौ गुदुं गुदुंथार फिथाया नै बेखौ जाबा दा जेबो जानो हानाय नङा दहायबो जाबाय जों फिथा थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा बादाम ओमफ्राय बे पक'रायावसो पक'रा ओमफ्राय नै बे थालिर अ माय गड थालिरखौनो नै बे गुदुं थालिरखौ जादो दे जादो दा बिनानाव दे जादो हाय थालिर जानोबो मोनसे जादो गुसु गुसु आयै फंबाया नै गोमोनसो दंमोन गोमोनसो नङा बेखौ आयौ मा बाजा खालामना लाबोदों बियो हाबाब आदा मोसानोसै मिस्टिबो दं मा जालो आयौ बिनानाव फंबायफोरनि अननायखौ मासिबां खथ्थ' मोजां मालाय फुङावनो फैनानै ना जाबाय गोथाव इबो मोजां दे मोसानोसै आहा स्टेपा मोननैसो इसोरजों एखे बानायनांगौ जिनलाय आगै जा सेर खालामखावगासिनो जाना थालिरा आयं थालिर जाफैग्रोबाय नै मालाय आयंआ थोरसि सुदों आगै धिराजनि न' गोदान हाबा फैनांगौहाय देनां न' गोदानाव ना न'आ जाखांनानै ओरै दालां बानायदो ओरै ब्रिज बानायखादो मोजोममोनहानिसिम ओरै मिन्थिबाय मोजोममोनहानिसिम ओरै ब्रिज बानायखादो जों बारबोना फैखानोसै औ दिनां फिथां फिसाफ्रा सोलोंगासिनो जों
नायगासिनो जागोन नङाबा बुजागोन नै नै आगैमोनाव खमलायाबो दंबावोसो नै जों खाजि जानोसै बिफाङाव जि दंबावो नै खाना लाबोनो थिनदोंमोन आं थाइथामा बिदि दङ मोजांथार आगै मोजोम जाफैलाय दिरास मोजांथारसो नै खमलाया बिदि दङ नांबावगौमोननो बिदि दंसै नै खाजि जानोसै फिथाइया ओइलाय नुहुरदों आं सिङाव ओइलाय ओमफ्राय बै सिङावबो नुहुरदों आङो हा र' मोसाबावग्रोनि खननै ओमफ्राय जागोन ना बेहेनस नै खामरेंगा फिथाइ देखायनो फैदों आं जि खामरेंगा दंहाय आगै दिरास मोनाव नै अ माय गड गोदै ना गोखै बे आगै अमा नायलाय नायलाय जि दङ थाइसे अखा नायनि आं र' गोमोन माने इ गोथांसो नाजों जानो मोजां नै खानाय नायनो अखा नायनो ओरैनोथ' खामरेंगा एसेबां इन्टारेस्ट मोना आङो थेवबो नास्राय नादो बाथोन जानांगौ नै इदिखौ मोना इखौ नाजों संना होगोन आं गोथां गोरानगोन दाहाय दाहाय लांगोन र' थाइबा थाइबासो ओइखो नैबे आगै धिराज मोनावहाय बेरे मोदै बासा ओइ अरगोन बोरैबा बेरे मोदै बासा लादों बाक्सायावनो ओइ नै माय गड नै वाव माथो रोजामानो जाबाय ओइ बिदै दैसोबाय माबा बिदै जाबाय जाथों दे फुरा जाथों ओइ माखासेबो जान दंना बे जानायखौ खानो हागोन नामा बेसां गोलाव ओइ फुरा जाबाय माथो ओइथिं जा गोदै इखौ बेरे मोदैखौ जानो फैगोन दे आगै औ दे दोननो डिस्टार्ब खालामनांला बेसाराफोर डिस्टार्बा इसोर मोजाङानो जादों दे इयाव सोनानै इयाव थाबायना आयौ लोखिहाय नोङो हस्साके नों लोखि मारना आगै मोजां ओमफ्राय बे गाव मोसानानै प्राइज मोनजोबनाय बेफोरथ' आंनिबा नै इखौ आगै धिराजनि बेरे मोदैखौ आगै धिराजआ लोखि मार ओंखायनोथ' बेरे मोदैया बिदि जालाबाया नङाबा ना ओमफ्राय नै ओमफ्राय नै आगै मोजोमा मालाय सालाद बानायदों बानलु बोरदोन अरसनसै जों दा मेंबाय मोसानानै मेंनानै ना जाखावनोसै ओमफ्राय नै खमला सालाद जाहोनो नागिरदोंमोन आं बिसोरखौ बुरजा खोमादो गैलानो मिथिनाय फिननाय गैया इखौ हाखावना बस'ना होनसै मोनसे बेयावनो सालादाव मिथिबाय हान्थिलांसै बेरै बे हान्दिल'बा सावथार जायो बेनो मुवानि फिसाया खमलाया दाबो दङ नैयावनो सालादावनो होफानोसै मेंनाय हान्थिनाय गैयै उल्था फाल्था खन होनो दै जोङो जोंलाय बर' सिख्ला मावनायाव दांनायाव जेरावबो जेना आंलाय बर' सिख्ला सालाद सोरनि फेभरेट थाव गोथां होबोलाय नोंनिबो बरिया वाव नै खदै गवाबो थानो हाया खमला होबावलायनाय ओरैबायदि स्पेसियेल ना जायगायासो फिसा जाबाय एसे फिसा जादों बेखौ मोनबाथाय जेबो नाङा भिटामिन बेयाव बिट दं गाजर दं खमला दं ग्रिन मटर दं दुन्दिया दं बानलु गोथां दं संख्रि दं थाव गोथां दं अ माय गड नै अमा बेदरबो र' गोदावफोराव बिदि जाखावनानै थिनोबा मैथा अमा नै दाउबो संबावदों बे दाउ आलु नै संख्रि नांबावगौ एसे सालादा पारफेक्टखा सयथिबो ओइ दा आगैया जोंनो नारजिजों अमाबो संदों आयंआ जि मोजां नायलाय नारजिजों अमा आयौ आगैया नारजिजों अमाबो संबावदोंसो नै दिनै बिसा धिराजला जाहोदोसो नालाय बोरै गोथाव अभारल'ड आंना दिनैहाय 2 केजिया बारायखागोन आं मिथिबाय
जों ओंखाम जानोसै नारजि अमा लोगोसे सालाद आरो दंबावोसो ओंख्रि र' लाबोबावनोसै नैबे दाउ आलु मोजोम माबा आगै सिमा थादो आंना सिखिरिफोरा नै दाना हाबा जाथ'थारना दे सिखिरिफोर नोंसोर हाबा जाबाथाय आंना गांखंआनो बायबाय सासे हाबा जाबाबो ना आगै नै बेबो सिखिराया लाय नैबे दाउ मैथा अमा आरो दाउ आलु दं आरो सबाय दाउ दंबावोसो ना आंनो बिदि नांथ'ला र' नारजिजों जानो नैबे सबाय दाउआव आं हालासो मासि संखो बे गथ'आ दा जों जाग्रोनोसै आयं माबानि आगै निराजनि जाग्रोनोसै जोङो नै फैनो हागोन नोंबो जादो ओंखाम जाखांनानै जिरायबाय नै दाउला खासि जि मोजां नै आदार जादों मालाय नालाय खानोसै खामरेंगा खानो लांसैहाय आगै मोजोंनो गाबोन संनानै जाहोनो फाखोनो खाबा खानाङा नोङो गथ' दे एफा खाथियाव लागोन आरो नों आंखौ ओइ गोजानाव लांनो थांसै आयौ सेस गोग्लैजोब्बाय बारा बुरजा लाया नै र' जाबाय नै गोमोनखौसो खानांगौमोन दा गोथांखौसो जायो ओंख्रिसो ए बेसेल' बांद्राय नाङा जाबाय प्लास्टिकआ लाबो नै दे लाबो सोनसै जेबो नङा फै जि जाजादों लाबोदो प्लास्टिकआलाय इउटुबार सासे फैलायबाय हरदों आगै मोजां नोङो आं संना जाहोनो होनदोंमोन नालाय गाबोन संना जाहोनोसै आं बेखौ आङो आंनि लोगोनि मादैनाव मोनजादोंमोन पम्पि होननाय आंनि लोगो इसानाव टेरास लाहानावहा जों नालेंखरबो हानसै फैदो थ' फै बारा बुरजा नाङा थाइनैसोबानो थैयो नालाय बारा बुरजा खायाखै लस जागोन माबा आयं नै खाबावबाय खामरेंगा खानासो गोथाव ओंख्रिसो नाजों गोथाव जाबा गाबोन नोंथ' फुरैसो हानदो नङा एवनोसै मोजां फायदो नोंसोर सिनायबाय थादों नालाफोरखौबो लांनो नागिरदों गाबखाबाय आं नेदों माने माबायदि नेदों हाननो नोंसोर ब्लग लाग्राब्रा बे गोमोन दे हानदौ मेगना नै बियो मेगना मालाय दिरासा जि साफा जाबाय जोंहासो मोनमारबाय गोरानाथ' मेगना नै गावना सिनायाखै इहे सिरिमारबाय नै आगै मोजोमाबो दा गोदान चेनेल लाबोदों आगै मोजोम मा लिरदों नों चेनेल नामखौ मोजोमस्रि बर' लिरदों MWZWMSRI ना बर' थांनानै बिनानावनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो आयंआ दिनै जि गोथाव गोथाव ओंख्रि जाहोबाय जोंनो सयथिबो दे थाइसेल' हानदो फिथा संगोन जोङो बेखौहाय 9 थारिखआव नोंथांमोना नुगोन र' अह' खर'आवनो नाङो जाबाय दे जाबाय थाइनैयानो जाबाय माखासे जोंहा सिबिंजों संगोन ना बक्सा बेलेसोननि मिथिया आङो थमथमा लिंहरदो लोगोफोर जों दिनैहाय आगै धीराजमोनाव प्रेक्टिस खालामदोंमोन नालाय ओमफ्राय आगै धीराजमोनावनो ओंखामबो जाबाय ओमफ्राय दा जों आगै मोजोममोनावसो थादों नालाय आङो आगै मोजोममोनाव थांफिनसै ओमफ्राय दा जों रौता दसे थांगोन आरो मलेन्दा मोनावहाय एसे हाबहैनोसै मलेन्दाखौ नायनानै बाजैखौ नायनानै फैनोसै ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै आरो बांद्राय फोलावबाय थाला नै आगै सिमा नै मालाय हानबाय थाइनै लाबाय बिनानावफोरा ओमफ्राय नै ब्लगारा नै ओमफ्राय नै आयंआ मालाय जि सुन्दुरि जि गोथाव गोथाव ओंख्रि जाबायना आयं थाब फैदो जोंनि कार्बि आंलंआव बेरायनो दंखायोब्ला आलासिबो दोङो दंनायालाय सुन्दुरिखा आयंआ स' बिदिब्ला जों थांबाय थानोसै दिनैनि ब्लगखौ बांद्राय फोलावबाय थाला एसेयावनो फोजोबनोसै नै गासिबो
So bye bye everyone. Bye bye. Bye bye. Please subscribe.